আমাৰ লগতো হেন্দাং আছে। চিধা কথা, যুদ্ধ হ'লে যুদ্ধ হ'ব, কিন্তু আমাৰ প্ৰাপ্য কেতিয়াও थ' आङो मैयानि दिनावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन रायजो राजाफोर, बेयाव माखासे खोथा गोबां कमेन्ट फैदों। बे कमेन्टनि थाखायनो आं बुंगोन दै। दा बेयाव बुंहरदों जाहैबाय, नों गिख' नामा? आरे दावराव दावसि जानानै बा दाङा बाजि जानानै देरहानाया साबसिन ना जेननानै सिरि थानाया साबसिन? बे बाथ्राखौ खायसेया बिदि बुंहरदों कमेन्टआव। आङो एसटिनि माखासे दावराव दावसिनि सायाव भिडिअ लाबोबाय थादों। ओमफ्राय मैयानि दिनाव मोनसे होदों, माने मैयानि भिडिअआवहाय ओरैबायदि जेनाखि राजबंसिफ्रा मोनसे खोथा बुंदों, माने जुद्ध खालामगोन, जुदि जुद्ध खालामनांगौबा जुद्ध नांगोन, जुद्ध खालामगोन बा जुद्ध खालामगोन बा नांगोन, बेबायदि बाथ्रा बुंदों। आरो दा नैबेनि सायावहाय आङो मैयानि दिनाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। आरो दा बेयाव गोबां कमेन्ट फैदों, नङा होमबा? दा बेयावहाय जोङो मा ओरैबायदि जोङो जेनाखि हाग्रामा महिलारि आरो जेनाखि दावराव देख्रेब बिथांमोननि सायावहायनो नैबे बाथ्राया ओंखारनो गोनां जाबाय, बा नैबावहायनो जोङो मा बिथांमोननि जेनाखि दा जोंनि पलिटिकेल लिडारफोर, दा जोङो रागा जोङाबाबो दिनैनि दिनाव मा रागा जोंनांगौ जाबाय। जोङो दिनै बिपिएफ पार्टिनि बा जोङो हाग्रामा सारनिनो जों बेखौनो मोजां मोनो, नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा जोंनि रायजोफोरनि गेजेराव दिनै मा मा खालामलांखो, नङा होमबा? जोङो एसटिखौहाय जुदि होमारोब्ला नाय, जोंनि बर'फ्रा माबायदि जों गादब जागोन। एसटि होयैनि सायावनो जोंनि बर'फ्रा माबायदि जों खालामजायो, नङा होमबा? बर' भाषाखौनो रायलायनो मोना आरो गुबुनफोरा जोंखौ दादागिरि खालामो आरो जोंखौ मा नेग्लेक्ट खालामो, माने जोंखौ दामखौनो होआ, माने गुनखौनो दोना रायजो राजाफोर। बेनि थाखायनो मा बैफोरबायदि पलिटिकेल लिडारफोरखौ जोङो मा जुदि मानिथाराब्ला, जों पाब्लिकफोरखौ सैहोबाय थायोब्ला, जों पाब्लिकफोरखौ अयथासार खालामबाय थायोब्ला, गावसोरो ससियेल मिडियायाव बुंफ्ला बुंफ्लि बुंनानै दावराव खालामनानै जुदि बहाबा खारनानै थायोब्ला, जेरै दाखालि मेफालाव जानाय जाथायफोर बायदि जानानै जुदि जोंखौ दावराव खालामनानै जुदि गालाङोब्ला आरो बिथाङा थाखोमाहैयोब्ला, जोङो बेखौ मा रायजोयैनो लैहोर लैहोर जोङो नागिरनानै होसोनांगौनि समाबो जोंहा मा जाबायबो होनजासै। आं दिनैनि दिनावहाय बेखौ बुंनो आङो जास्ट सानो, हारिनि थाखाय सानो बा रायजो राजाफोरनि थाखाय जों सिन्था खालामग्रा। जों जाम्बा जानो हागौ, जोङो उदाया जानो हागौ नोंथांमोननि नोजोराव बा सोरनिबा नोजोराव, नङा होमबा? अब्लाबो जोङो हारि समाजनि थाखाय मोजां मोनग्रा सानग्रा। एसेब्लाबो जोंनाव नलेज गैया, जों जाम्बा जानो हागौ, नङा होमबा? जोंनिफ्राय रासिन रासिन इन्टेलिजेन्ट गोरोंफोर जानो हागौ, नङा होमबा? जोङो रायजो राजाफोर खौसे जा, नङा होमबा? खौसे जा। गोसो जायोब्ला जोङो पलिटिकेल लिडारफोरखौ जोङो होसोनोबो हाबाय। जुदि बेबायदि दावराव खालामबाय थानानै पाब्लिकफोरखौ अयथासार खालामोब्ला जों पलिटिकेल लिडारफोरखौ जोङो होसोनांगौनि समा जोंहा जाबायानो, नङा होमबा? दा गिदिर गोलावफ्रा बुंनानै थांसै ससियेल मिडियाफ्राव माबाफ्राव हां हां हां। आरे होनो हानाय होनो हायै बाथ्राफोरखौ बेखेवनो नाङा, नङा होमबा? जुदि नोंथाङा होनो हाथावथावब्ला मानि बुंनानै थांनो हागोन, नङा होमबा? एसटिखौ होनो हाथावथावबा नोङो बुंनानै होनानै थां। दा नोङो बुंनानै होबाय, नङा होमबा? जोंनि मानगोनां हाग्रामा सारा होनो हागोन होनना बुंबाय, आं देरहाब्ला बा आं सरकाराव फैयोब्ला। दा होनाय होयैया नोंनि बाथ्रा, खिन्थु बिटिसि जेनाखि दा गभर्नमेन्ट बा सरकारा, बेयो हारसिङै एसटिखौ माब्लाबाबो होनो हाया। बे राइटखा, बे होनो हाखाया। जुदि होमारोब्ला खिन्थु सानदो जोंनि बर'फ्रा अलखदाव, नङा होमबा? दिनै मा पलिटिकेल लिडारफ्रानो जोंखौ दावराव दावसि खालामो, पलिटिकेल लिडारफ्रानो जोंखौहाय मा पाब्लिकफोरखौ सैहोयो, पलिटिकेल लिडारफ्रानो मोजां नङा। बैखौ नाय बैखौ मोजां सानगोन, बैखौ नाय बैखौ मोजां सानगोन, उनाव मा देरहाखांनायनि उनाव बिथांमोनहा मा गोदाव सोराव खालामो, पाब्लिकफोरखौहाय सैहोयो। दा बेनि थाखायनो पाब्लिकफ्रा माने मोजां मोना। गोबां कमेन्ट फैदों आंनावहाय, नों गिख' नामा होननानैहाय। दावराव दावसि जाखानांगोन, जानो हो। दावराव दावसि जानानै बिथांमोनखौ फेजेननांगौलायनो हारे। बिथांमोनखौ जुदि फेजेननायावहाय जुदि नोंहा गोसोब्ला, अब्ला बे फेजेननायावहाय सोर साफेया दावहा नांथांगोन, सोर साफेया सुख सान्थि मोनजागोन दावहा नाङोब्ला, नङा होमबा? जाय जाय बिथांमोना बेबायदि होनना बुंदों, माने नांगौबा नांगोन होनना बुंदों, नाथाय बिथांमोनहा मा? बायसान्सआव दावराव दावसि जाफैयोब्ला बिथांमोना नोंनि न'आव गायनाय नङा, नोंखौ नायसननाय नङा, नङा होमबा? बिदि बुंग्राफ्रा मा खारग'ग्रासो, सेलथायसो बिसोरो, मोजां नङा बिसोरो, नङा होमबा? जेला जाथाया जायो अब्ला बिथांमोना खारखुमाग्रा, एब्रेगोन रायजो राजाफोर। दा दिनै गोबांथार बाथ्रा बुंदों आरो मोनसे खोथा ओंखारबावदों, जोंना बिटिसि सरकारा बिटिसिनि बायजोआव थायोब्ला हिनजावखौ सानै लानो मोननाय नङा आरो बिटिसि सिङाव थानानै जुदि हिनजावा सानै लायोब्ला लानो मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों। थ' बेफोर बाथ्राफ्रा गनायजाथावथारि बाथ्रा नङा होमब्ला? बेफोर बाथ्राफ्रा गनायजाथावै। दा बैयो जोंना हाग्रामा सारा जेनाखि जोंना बै दारि गोलावफोरजों, नङा होमबा, बांगालफोरजों मुस्लिमफोरजों लोगोखायनो बिथांमोना मा, बिथाङा मा बिटिसिनि सिङाव जेसेबांनाखि दङ बिथांमोना हिनजाव सानै साथाम लानो हागोन बेबायदि होननानै गोदाव सोराव बुंलाबायबाय। बेफोरखि मोजां जादों ना बे, नङा होमबा? मोजां जादों। ओरैनोबाबो संसारानो गोबां गोदाव सोराव गुलाय गुजाय जाखाबाय। बिनि हिनजावा बैजों खारनाय, बैनि हौवाया बैखौ लाना खारनाय, मा गोजोननाय दं, मा सान्थि दं, नङा होमबा? गावस्रा थाखा फैसा जाबाय, थाखा फैसा गोनां जाबाय, बैयाव थां बैयाव बे हिनजाव, बैयाव थां बैयाव न', बैयाव थां बैयाव हिनजाव बुनो हिनजाव, नङा होमबा? थाखा फैसा गोनांफोरनि थाखाय हिनजावफ्रा गोमाया, खिन्थु आं बेखौ डाइरेक्ट सिदा बुंखायो। बैयाव थां बैयावबो मोनो बिसोरो, बैयाव थां बैयावबो मोनो हिनजाव। बेफोरबायदिनि थाखायनो बिथांमोनहा मा हिनजाव सानै सानै लानो हायो होननानै बिटिसिआव बेबायदि बाथ्रा बुंदों। बेफोर लेथ्रा, बेफोर लेथ्रा। बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला जोङो बेफोरखौ मा जोंनि बर'नि गेजेराव बियो माने बे बुस्थुआनो सानै साथाम लानायनि मोनसे राइट्सआनो गैया। दा बेबायदि राइट्स होयोब्ला जोङो बिथांमोनखौ मा बे जोलैनि हांगार होननानैसो जोङो बेखौ दा बुंनो हायो बा बुङो, नङा होमबा? बेनिखायनो बांद्राय पलिटिकेल लिडारफ्रा गोदाव सोराव साननानै पाब्लिकफोरखौ गुलाय गुजाय सैहोबाय थायोब्ला मा रायजोफोर खौसे जादो, पलिटिकेल लिडारफोरखौ जोङो होसोगोन ना मारै? सिदा खोथा, सिदा खोथा। जोंनि बाथ्राखौ दा आंनि बाथ्राखौसो सोरबा गाज्रि मोनदों बा सोरबा दुखु मोनदोंबो जानो हागौ, खायसे खायसेया मोजां मोनदों। दिनैनि दिनाव कमेन्ट खालाम रायजो राजाफोर, बे भिडिअखौ शेयार खालाम, जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। आं खालि मोना मोनायावल' भिडिअ बानायनो मोनदों, सम गैया, समनि आंखाल रायजो राजाफोर। आं गोबां सानफामानि खामानि मावो, न'खराव गैयिनि थाखायनो, उदै थाइसेनि थाखायनो। दा जोङो खस्थ' खालामसे खालामनानै जुदि जोङो सुख सान्थि मोनजायाब्ला, सुख उन्दुनो मोनाब्ला, सुख थानो मोनाब्ला जोङो माबायदि जों सोलिलांगोन, नङा होमबा? जुदि थानो हायाबा जोङो संसार सुखखौनो जानो हायाब्ला, मावनानै दांनानै जासेयावबो जों सुख मोनजायाब्ला, अब्लालाय माथो जोंनो सरखारखौ नांगौ? सरखारखौनो होसोनांगौ जोङो, ना मा होनो? ना मा होनो? आंनिबाथ' बेनो बेस्ट रायजो राजाफोर। नोंसोर गाज्रिमोन मोजांमोन नोंथांमोननि गोसो माबे साननाय बेयो, खिन्थु आंनिया सिदा खोथाखा बेबायदि। थ' आङो बांद्राय गोलावथार बुंला, आं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गाबोनफोर सम मोनोबा आरो गाबोनफोरबो लाबोनो नाजाबावगोन। थ' भिडिअआ दिनैनो बेखिनियावनो दोनथ'बाय। बयबो शेयार खालाम बे भिडिअखौ, जाहाथे नुनानै बै पलिटिकेलनि लिडारफ्रा खिबहा नांहैयो आरोना, एसे साननो हायो। खिन्थु जोंनो बेबायदि एसटि बिबाय थायोब्ला जोंहाबो मा आलादा बड'लेण्ड बिनांगौ, आलादा रायजो दाबिनांगौ, आलादा बड'लेण्ड सेपारेट खालामनांगौ जोङो, बे राइटखा।